हेलौ रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ बरायबावनाय जालायबाय दायो जोङो खालामनाय जाबाय ससे भिडिअ शुटिं माने शर्ट फिल्म स्टाइल खालामनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थादो आरो बेजों लोगोसे जोंनि कुम्फु सोलोंनाय नुनो मोनगोन नायबाय थाब्लानो जाबाय दा आङो अरिजिनेल गग्लसखौ सोखाबाय हाग्रा हाग्रासो थांलाबायजोबो हनै डेक्स टेबोल लानानै दै एक्टरा दाबो फैया धनिजानि बिनानावा थायो माथो आंबो दाबो पिकनिक जाहैनायदों जों बेयावहाय लकेसनाव मोनफैबाय दायो बे न'आवनो खालामगोन जाहैबाय ससे एक्सन बेंलायनि एम्फौ सुमैनि स्टाइल एम्फौ सुमै एम्फौ सुमैनि स्टाइल डाइरेक्ट बे खर'जों बानायरा खर'जों सिखार ओमफ्राय खर'जों नारथानाय नाङा औ एम्फौ सुमै मावजोब्बाय जालालै आयु दैया खोथार स्टिकआव सानि देवल मोननि बायदि फेमिलि फिल्म बानायनांगौ नंगौ नामा सोलोंथार दे Wow! आखाइखौ पुश खालामनांगौ नै मिनिङालाय टिस्टिंसो Wow! Very dangerous! कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर फाइटार जाजोबनोसै नामा जाजोब्बाय बिसोर फाइटार जाजोबसिगोन र' आंबो होनायनि जाबायलै सुरु जानोसैलाय बेना बेदांना 3 2 1 Very dangerous! होबाय ओमफ्राय नालाय ओइस है होगारागोन माबालाय है थां जाहांबाय होगोनबो बियो बोरबाबा हिनजाव गैया बाल गैया लागाव या खाथियाव लाय खाथियाव फाग्ला बिदिजों जायो जालालै मा थख्लेब नुजालायनायलाय नोंनालाय बारनायालाय बेग जामालाय होबाय ओइ बिनला नै होबाय चेम्पियन चाइनानि फाग्ला बिदिजों जायो सिगां गोरबाय गावनो होखाजोबगोन आं कमेन्टजों
होबाय मा होनबावनांगौ जाखो सावलेन मास्टारनि सावलेन मास्टारनि होबाय दा बै सोर होदोलाय ओइ होनोसै आयो मा चीटिंग करता है तू चीटिंग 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 करता है तू This is Bengal style बिनिफ्राय होबोनसै मांसि स्टाइल बारगोन बिथाङा मानिफ्राय ब्राजिलनि मांसि स्टाइल हय आरोबाव एगेन आसामनि माबानो इण्डियाननि मांसि स्टाइल बादि एबाराव इण्डियाननि वाकिं खालामबो फिल्मबो नै हामावजोब्बायलै फारावजों नंखायो आंहा मावलायनायनि फिल्मबो माथो औ फिल्मथार औ कैसा लगा मेरा मजाक फिल्म होनांगौ रा बिदिनो खुरला खालामहोनांगौ औ होबोबाय रायपुरनि बियो गावनि मिनियो गावनि मिनियो दे एबार थैथां बारसिगोन बियो देलाय औ बास गसंनाय जाबाय एबार बारनाय नुसिगोन दा मस्त जोक मारा रे या हंस रे हलकट हंस वाह क्या सीन है Lagaw. दासो मोनदों आं नोंखौ साला Lagaw. Ayo. अन्थाइसो खुयौखो नामाखैलै फाग्ला बिदिजों जायो आखाइ बौगुलायबाय नै दिनैहाय ट्रेनिं होहैयोहाय दासो रोंसिगोन नामा आंबो सना बड'लेण्ड बावसोनो शर्ट मुभि एडिटरा नैबेयाव दं